आं नोंजों फाइट खालामनो सानाखै प्लिज आं थारैनो बुलाय मारनो फैयाखै कौन है बे तू साले क्या चाहिए तेरे को आं बर'सो आंजों बर'जोंनो सावराय बुं मा नांगौ नोंनो आंनो नोंनि हेल्प नांगौ माबायदि हेल्प जोंनि गामिनिफ्राय सानै सिख्ला थिखोनानै लाबोदों बिसोरखौ नागिरनायाव आंनि हेल्प खालाम आं मानो हेल्प खालामनो आरो आं गावनि जिउखौ मानो खैफोदाव खोख्लैनो प्लिज सुनि सुदेमश्री आं नोंनि इसेबां कास्टमार लागायना होबाय आरो माबायदि मानसि लाना फैयो सनि बेखौ नों किसिं इजरामनिसिम लानानै थां आं आसा खालामो जानो हागौ बियो थारैनो गुबै लामाखौ होगोन अके नाथाय आं जायगाखौल' दिन्थिना होनो हागोन ओरैनोबाबो बै जायगायाव रावबो गुबुन सुबुं हाबनो हाया आंबो हाबफेराखै सिंगम क्या बॉडी सोजी डोली सोली रे हाय मैं तो मर गया रे थैंक यू सिस्टर ओ गे तेरी माँ सिस्टर चल 10 रुपया निकाल मानो 20 रांनि बाखनायदोंमोन आं 10 रांल' बिदों निकाल साले माबायदि हिनजाव बे ओइ फाग्ला जोंखौ हिनजाव बुङा हिजरासो बुङो हौवाबो नङा हिनजावबो नङा बे अरे वाह जोनी डार्लिंग बे सासेयालाय सोर जाखो मा बुंनोलै किसिं डार्लिं बै सुदेमश्रीयानो आंनि सेराव लाना फैदों गोसो थोनाय सिख्ला गोमादोंनो ओइ गथ' गोसो थोनाय सिख्ला गोमादों जोंनि खाथियाव मानो फैदों नागिरनो थां बहाबा आं मिथिगौ नोंसोर आंखौ थारैनो हेफाजाब होनो हागोन जुदि गोसो दंब्ला अरे यार मा एसे जामेलालै मोनसे आद्दा दं नाय सेंग्रा दिनैसिम बे मोनसे जायगायाव जों हाबजेननो मोनाखै जेसेबां लेनदेन खालामो बेफोर गासिखौबो गेटनि मोखाङावनो खालामो अब्ला बेहाय माबायदि मानसिफोरा हाबनो हायो गथ' दैथायग्रा हिनजाव दैथायग्रा
अंग दैथायग्रा बेफोरबायदि 2 नाम्बार मानसिफ्रासो बेवहाय हाबनो हायो अब्ला नोंसोर बिदि खामानिखौ मावा नामा बेफोर जोंनि खामानि नङा जों फानग्रा आरो बायग्रानि गेजेराव मालखौल' साप्लाय खालाम बे आड्डायाव आननन मानसि थांनाय माने थैनायनि फुख्रियाव आगान होनाय गेटनिफ्राय जागायनानै बिसोरनि टप लिडारसिम मानसिनि थैजाग्रा माखासे गार्डफोर थायो बिसोर गासैबो वेल ट्रेन्ड आइजोनि बेफार खुदियाफोरनि अंग दिहुननाय आरो गाज्रि सावथुन दिहुननाय बेफोर गासैबो बे आड्डायावनो जायो नाथाय प्रब्लेमा जाबाय नोंनि गोमानाय सिख्लायाबा बे आड्डायाव दंना गैया बे खामानिखौ नोंसोर सानैयानो मावनांगोन बाखि मावनांगौआ आंनि नाथाय जों मानो मावनो बे खामानिखौ नोंसोर फैसानि थाखायनो मावा होनब्ला आं होगोन नोंसोरनो बेसे नांगौ बुं जिउआव खेबसे मोजां खामानि मावनानै नाय गोसोखौ गोजोननाय मोनगोन Gelegan. Lama dota gelen nang ade thangजों न'आव थांखा जागोन सार थोंजों न'आव थांखा La. He babu. Ayo Raja, मा मुं नोंनिया? अनसुला नों चक्लेट जानो? ना कुरकुरि जानो? नजा. मा थाखोआव फरायबाबो नोङो? बा थाखोआव 5 थाखोआव. ए नो आरो बजा. आया सोरबा फैगलायलांगोन. आई कार्ड सेल जा जहरा आंनि खावलायखौ खुदुं गाराय जाहोजोब्बाय आरो बेनो दा आई कार्ड नांगौ हगार लामाया र सार किसिं इजरा फैदों सिङाव हाबला नायदों फैनो हो बेखौ अके सार थां
आयं नों जोंनि थाखायनो जोबोद खस्थ' जाथारबाय आयं बेफोर जेबो खस्थ' नङा आयं आं बिरजो लानाय समायखौसो मावफुंगासिनो दङ सिन्टु नोंहा गोबां रां खरसा जाबाय जानांगौ जोंनि थाखाय एसेबां गोजाननिफ्राय थांलाय फैलाय आदामोन नोंसोरनि रागाया दाबो खमायाखै नङा फंबाय नों गोरोन्थि बुजिदों जों जोंनि गोरोन्थिनि थाखाय आदानियाव निमाहासो बिनो फैदों आदा नों जोंखौ गावनि असे साननानै निमाहा होदो नंगौ आदा जों जोंनि गोरोन्थिखौ बुजिबाय गामियाव थुफिनदो आदा आं मिथिगौ फंबायमोन गुबै दाया नोंसोरनि नङा होनना नाथाय फंबायमोन बिर सफैया गोमानि गामिसिम थांफिननो हानाय नङा फंबायमोन औ नोंसोर थांथ'दो गैला नोंसोरो बे थाबोर हनि ग्रह नांगासिनो दङ फ्रेस माल नांगौ आंनो सासेयाव 10 लाख होगोन मैयासो लाबोनाय गामिनि फ्रेस माल सानै दं नोंथाङा रांखौल' रेडि खालामना दोन रांनि जेबो जिंगासि नाङा आं गाबोन रेडि जाना फैगोन जागोन नोंथां आरो किडनि मोनसेनि अर्डार फैदों सार नाथाय स्टकआव गैला मैयासो लाबोनाय गथ' सानैनि किडनिया बर'जोब आरो बै सिख्ला सानैया रेडि खालाम गाबोन साप्लाय थांगोन जागोन सार सार आंनि फिसखौबो एसे बारायबावना होदो आरोबाव फ्रेस साफा सिख्ला दैखारबावना लाबोबावो सार नों लाबोग्रोदोब्रा रांगा माखौथ' फैसा आंनि फिसाखौ अबाव लांखो आरे माथो सुन्दुरिबो दंफैयो किसिं आंनि फिसाखौ सोरबा हमनानै लाना थांबाय आरोबाव मोनसे प्रब्लेम नैबे रेकर्डिंखौ नाय बेवहाय सोर सिख्ला सोरनि गथ' थानोबो हागौ नंगौ जोंनि गामिनि सिख्लाफोराबो दं आरो बे रांगा सैमायाबो दं मोजाङै नाय जोबनायाव एसे दंबावो बेनो आंनि फिसा आंनि फिसा आल्ताफ गावनि फिसाखौनो नों बेबायदि खालामदों मा बुंदों नों आब' नै बे सासेयानो आंखौ थगायनानै लांनाया राजुनि बिफा जोंनि खामानिया जोब्बाय दा मा खालामो बेयो नोंसोरनि आखायावसै किसिं डार्लिं बिसोर सानैयाबो किडनि आख' जायाथ' बिगुद मा सानैयाल' जोंबो दिहुनजागोन बेनिखायनो खारखोमानायनिसो प्लेनिं खालामनो नागिरदों आङो
Start खालामसै केमेराजों फै बेफोर मादि स्टप आया सोर फैलायखो फैलायबाय नों जामफ्राव मा डिस्टार्बलै ओइबार हले गवा फै फै आया केमेरामेन ओइ मानो थांखो र'